Wah, bimakku menaikkan. Selain, tunggu nih, datang mama, tunggu nih, dengar. Tunggu nih, tunggu nih, tang. Tata deh. Tata, tata, tata tan. Tata tuh. Hey, sit. Good. Sit. Nungna baba faigasino dong belasini. Sesentuk mana ini dong? Sesentuk mana ini dong? Lihat lah bawa balik. Maya farmasi tanggung ni kema. Nasur ke hospital nang mungkin. Lemjaga situ maya ampai bazar kamna kangani ara hospital thana be babai. Kesem jari deng maya lemjaga bitara. Tas mun pibe. Maya bisa mah dia dabu mun piye nani. Kokrajhar okha kamna na ji sandung ji goram na ma. Anai ala abe kumba mama kuna ne jing ne. Nanga jeng nanga. Ne. Deh. Agak mana mana. Ish. Ini. Wah. Musa na aja ya mama. Jus lengser na jus. Good evening logoफोर बेलासि लायबाय बेलाहा हेगारनो हाया मालायनि दाउफोरखौ होसोबाय थायोना ओंखायनो माने बेलेगा रागा जोंनायखाय हेगारा आरोना जा मिस्टारा मोनफैबाय आरो दासो बेलासि जागुलायबाय फुरा माने माबासोआवसो फैखादोंमोन खोमा गावरा 2टा 2:30 ओंखारबोखादों आरोना दासो मोनफैबाय सानजौफुआव खननै सा लोंबाय आरोना बायदिसिना जाबाय ओंखाम उखैयाखै ओमफ्राय दासो बेलासिनि 5:30 जाबाय दासो जानोसै मोनायाव जाला दिनै ओंखामखौ दासो मोनफैदों नै दासो मेंदोंनो आसोला भात केरेला भाजि आरो थास' ना जानोसै आरो सोर मोजां मोनो नै बानलु खेबजां जोंना Good morning लोगोफोर दिनै 31 आगष्ट दिनैनि सानाव जोंना जुलि जादोंमोन आरोना माने कर्ट मेरेज लादोंमोन दिनै जों 3 years जाबाय जोंहाथ' जेबो बिदि प्लेनिं एख' गैया एटलिस्ट माने टाइमा बोसोरनैयावबो जों खानसेबो जमाबो लोगो मोनलायामोन खालि उइसल' खालामलायोमोन आरोखि खिन्थु मैयानि दिनावहाय 30 माने फ्रि दंमोन नालाय हासबेन्डआ मैया फैदों दिन 31 दिनै एटलिस्ट जों जमा लोगो मोनलायदों दिन थांफिनसिगोन आरोना ओमफ्राय आंनाबो सुटिया ग्रोब जाखादों आंहाबो गाबोननो थांफिन जासिगोन 1 तारिखआवहाय दिनै 31 आगष्ट दिनै जोंनि इम्परटेन्ट सान लोगो मोनलायदों बेनो हेपि आरोना साहा लोंनोसै मर्निंनि हासबेन्डआ साहा लोङा ग्रिन टि बानायना लाबाय बियो थिखौ नों लोङो मामा नों लोङो आबैदो बाजानो मोनाखै दुगिगि नों लोङो सोना नों लोङो Munu meri ko luya. मेथाइ गोदैगासिनो बेखौ जाया मामा नोंनो बेखौ होआ दे गोदै दङ नों बेलेग जागोन नोंनो गोदै होदावा दासो मोखां सुदो जायाखै Tarsini bine. Wis. Gimana bathra? Noni lokal da pucatni fungni oंखामखौ जाना लानोसै सानजों जाहा मिस्टार मोना बजाराव थांनो नागिरदों आरो ओंखामखौनो एसेल' जायो बे आंसो बांसिन जायो हासबेन्ड मोना थांबाय बजाराव एला एरि गुसि गलदुखु ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा दसे जिरायदों आरोना ओमफ्राय जोंहानि मा होनो मिस्टारा बजाराव थांबाय बाबुदो आंनो दिनै गिफ्टथ' गोदोर जा खम जाना गिफ्टआनो अननानै होनायालाय थ' डिमान्डथ' गैया बेयाव बेनिफ्राय हासबेन्डआ आंनो ब्लुटुथ घरि लाबोदोंमोन आरोना माने अर्डार खालामनायमोन जों ओमफ्राय बुस्थुआ चार्ज होनाय जायगायानो गैया माने माबायदि फैगोथाय रिटार्नसो खालामफिनांसिगोन आरो ओमफ्राय
ससमा मोनसे लाबोदों ओमफ्राय आंथ' बिराद सना गाननो बायो खिन्थु आङो बिदि सनानि रिं गानगोन होन्दोंमोन नालाय बेखौ होफैदों आरोखि ना माबायदि मोन्दों नोंथांमोना बुंदो ओमफ्राय आं सना गानना थानाय आरोना आरो दाथ' रिहार्सेलाव थांनायाव बासाव आं गानलांखाया सना गानलांनांगोन मानो होनबा गोमायो खारन जोङो बख'ना दोननानै जों बायदिसिना खालामनांगौ जायोना ओंखायनो गारनांगोन आरो थेंक इउ स' माच मिस्टार दिनैनि बे गिफ्टनि थाखाय हेपि एनिभार्सारि थ्रि एनिभार्सारि नालाय जोंना 3 बोसोर जाबाय आरो दिनैनो ना थ' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना